लोगोफोर हाय बुंबा ताम हाय आंनि उन बुंबा हय नोंथांमोनखौ आंनि बे बांगाल बोराय इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोफोर दायो आंजों लोगोसे दङ बाटाम नै मोनसे बिथाङा थाइलेण्डनिफ्राय ओजों बेरायनो फैनायाव थालांदोंमोन आरोना बिथाङा आन्दायनानै दा बिथाङा आन्दायनानै थालांनायाव बिथांखौ जोंनि गामियाव मोनबोदों ओमफ्राय दायो बिथाङा जोंनि गामियावनो थायो जोंनि गामिनिनो जाबाय आरोना आं दा बिथांनोनो माने बेजोंनो दान्दिसे मोगा मोगि सोंथिफोर सोंनो सानदों आरो बिथाङा खोनासंदो आं मा सोंथि सोंगोन आं बायदि बिदिनो गोबां गुबुन सोंथि सोंनाय नङा आं जास्ट फिसा ओरैनो सोंथि आं सोंगोन आरोना बिथांनिफ्राय नोंथांमोननो मोनथिनो थाखायल' बिथाङा सोर माहानि बेखौल' सोंगोन आरोना खोनासंलांदो बिथाङा आरो आंनि सोंथिनि फिननायखौ मा होयो नोंथांमोना खोनासंलांदो बिदिब्ला आङो सोंथि सोंनायखौ जागायजेनलांनोसै नोंथांमोना गोसो होनानै नायदो आरो खोनासंदो आदसा नोंथां नोंनि मुङा मा गोसा बुं दे टाइटेलालाय टाइटेल गैया बिथाङा टाइटेल गैयानो बुबुलनो ओमफ्राय टाइटेल गैयानो आदसा बिदिब्ला मा खबर मोजां देलाय खनसे बैसोरखौबो मा खबर होनना सोंलाय मा खबर होन दे बिथाङा नोंथांमोन सोंदों मा खबर होननानै आरोना नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिथाङा नोंथांनि खबरखौ सोंदों नालाय नोंथांमोननि खबरखौ कमेन्टआवहाय मोजांब्ला मोजां गाज्रिबा गाज्रि खोन्थाहरदो आरोना बिथाङा नोंथांमोनखौ मा खबर होनना सोंदों थ' बिदिब्ला नोङो मा गामिनिमोन गोसा बुं खोनाबाय जानांगौ दायो नों माहा थायो गेलागाव बाप्रे डेन्जार गामि ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै जाबाय मा ओंख्रिमोन आलु दाउ बा बेदर हायालैनो बाटाम गोसथोनाय दंना गैया दङ गोसथोनायनि नामालाय मा नाम बा गोसा बुं दे गोसा बुं खोनाबाय जानांगौ बिथांनि गोसथोनायनि नामखौ माला बिया जागोन नोंलाय दा न' बाप्रे बाप दानो बिया जागोननो बिथाङा आलासि लेंहरगोन ना लेंहरा ओमफ्राय मा बेदर होगोन नोंथांनि बियायाव ओमफ्राय नाल' जांबायलै नाल' होगोननो लाव ना होगोननो बिथांनि हाबायाव मोसानोलाय मोजां मोनो ना मोना मोसागोन ना आदसा दायो बारा गोबाव खालामबाय थाला बिथाङा मोसानो मोजां मोनोनो बिथाङा नोंथांमोननि गेजेराव मोसानोबो नागिरदों आरोना दायो नोंथांमोना नायलांनो हागोन बिथांनि मोसानायखौ आं देखायगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दायो नायलांनो हासिगोन बिथांनि मोसानायखौ नायलांदो
फिसा ओंखाम बायदि हाथायजों खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ I love you नि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो 달미R 시멘전 아부저 시멘전 블랙 타이거 시멘전 파스타랑 빌리니 코시아달라이 흔하이 바이 루아양 너는 그스코 셔나 루아양 너는 그스코 मोसाखांबाय बिथाङा बे भिडिअखौ आं जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायदों आरोना नोंथांमोना रावबो गाज्रि दामोन बियो जोंनि गामिनिनो बिथांनि मुङा बुबुल दैमारि जोबनायाव आं बेखौसो खावलायनो सानबाय आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामगोन आरो लाइक एन्ड शेयार खालामगोन जाहाथे आं आरोबाव बेफोरबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ बानायनो गोसो जायो आरो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो आं हायो नोंथांमोना अननानै आंखौबो सापर्ट खालामगोन गुबुनखौ जेरै सापर्ट खालामदों नोंथांमोना आंखौबो बिदिनो सापर्ट खालामगोन आं बेसेबांखिनिखौ बुंनानै दोनथ'यो गोजोन्थों आरो नायनायनि थाखाय थेंक इउ